हेल' लोगोफोर, दाखालि बावैसो सिगां अर खामजानाय बे सासे गथ'आ बिनि देहाया मोजां जाबाय गोबां आरज खालामनायनि गेजेरजों। आरो लोगोसे बे गथ'नि नामा जेनेमिया आरो बे गथ'नि बिमाया बेनोमोन। नै गोबां बिनि खर'आ गाज्रि। स' लोगोफोर, नोंथांमोना दान्दिसे नायलांदो बेबायदिब्ला बे गथ'नि बिमाया माबायदि अबस्थायाव दं। खामजानायनि गथ'नि बिमाया बेनो नै नाय, जेरावनो थायो जानाय लोंनाय गैया आरो बियो गोदाव सोराव जेराव मेराव उन्दुलाबायो। बिनि थाखाय बिनानै होदो रायजोफोर, अनना बिनो नै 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 माबा माबि अनलेक बुंलाबायो, बकिलाबायो, बेसे आलाय सिलाय दुखु। बिनि हौवायाबो बबाव दं मिथिया, गोदाव सोराव। नै लाजिनो रोंदों माथो एसे, लाजिनो रोंदों माथो। मरियाम, हा सोरखौ? ए लाजिनो रोंदों माथो नों एसे होनगासिनो दं। ए दे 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 औ दे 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 मोजां ने? गोदाव सोराव मानो थायो, लामाफ्राव थानो नाङा। रायजोफोर बेनोमोन नै नै बै गथ'नि बिमाया। बयबो बिनानै होदो अननानै, जाहाथे मोजां जानाय बायदि। जेराव मेरावनो थायो बिसोरा, न'आव थाया, जानाय लोंनाय गद गैया, रानथाब फोनथाब ओरैनो थायो बियो नै। जाबाय जायाखै नोंलाय? जायाखै? मानो जायाखै? ए ओमफ्राय नों ओंखाम उखैया? उखैया? ओमफ्राय न'आव जाहैया नोङो? मिथिया? ए ओंखाम जानायखौबो मिथिया? माथो नोंलाय न'आवबो उन्दुआ माथो नोङो? बे गथ'नि बिमाया सिगाङाव बेबायदि नङामोन। सिगाङाव एसे मोजाङैनो दङमोन, नाथाय नै दायो लासै लासै बिनि देहाया गाज्रि जालांगासिनो दं। साननाय हनाय रायलायनाय गासैबो उल्थां फाल्थां। आरो बेयो गावनि ओंखाम जानाय लोंनाय गासैखौबो बे मिथिया। बहा थांदों बा मिथिया, बायदि बायदि बुङो उल्थां फाल्थां। नाथाय साननो हानायनि मेलेमनि गोहोआ बेना गाज्रि जाबाय। बेनिखायनो बे बिमाया गावनि फिसाया मा जादों बेखौबो बे जेबो मिथिरोङा, आरो गाव बहा दं बेखौबो मिथिरोङा। बियो जेरावनो मेरावनो उन्दुना थायो, जानाय लोंनाय गद गैया। अननानै बिनि थाखाय आर'ज खालामनानै होदो आइ आफा फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना गोजोन्थों।